गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां स्पेशल भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो थांगासिनो दं नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो मा एप्सआव जोङो मा सफ्टवेयाराव जोङो बड'नि निउस पेपार नायनो हायो। बे एप्सखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन। बे एप्सखौ जायफ्रा बाहायो नोंथांमोना सल'बाथाबो फरायनो हागोन, खन्थाइबो फरायनो हागोन, बिनिफ्राय नोंथांमोना खुगा मेथाइबो खोनासंनो हागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ फारसेनिफ्राय। जायफ्रा नैबे एप्सखौ मोनाखै मायाव मोनगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन। लास्टसिबां नाय भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बे एप्सआ जोबोद मोजां। जायफोरा न'आव थानानै निउस पेपार बर'नि नोंथांमोना फरायनो गोसो नोंथांमोना न'आव थानानै फरायनो हागोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो खन्थाइ, मेथाइ गोबां नोंथांमोना बेयाव मोननो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। अब्ला भिडिअखौ जागायनोसै, बारा गोबाव खालामनांला, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आङो बे सफ्टवेयारखौ आङो अपेन खालामगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेखौ आं सिगाङावनो डाउनलड खालामखाना दोन्दों, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय। डिस्कभार बड'लेण्ड नोंथांमोना बेयाव थुबा इंलिश फैगोन। बेनिफ्राय बे सानसेयारि इंखं बेयाव थुबाथाय नोंथांमोनाव बेयाव निउस पेपार फैगोन। बेयाव नोंथांमोना निउसखौ बर'नि फरायनो हागोन। गोबां फैगोन दै। बिनिफ्राय बेयाव दा सार्भार बन्द जाना दं। बिनिफ्राय आं नोंथांमोननो दा खोन्थागोन बे आर'नायाव आं नोंथांमोननो खोन्थागोन थुनानै। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव नाय मोजाङै। बेयाव पंकज लाहारि बेयाव लिरनाय दङ बर' सावथुन मुलुगाव गुबैयै सल' लिरगिरि, बिथोनगिरि आरो दिहुनगिरि महरै खामानि मावग्रा मुस्रि पंकज लाहारिखौ सोंनायनि फिननाय। बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबा गोबां मोनगोन, नायबानो जाबाय। आं थुनानै होनि। बेयाव नाय पंकज लाहारिनि माखासे बेखौ सोंनाय माखासे मा खामानि मावो, मोनबेसे फिल्म गाखो, बेफोराव गोबां मोनगोन। नोंथांमोना नायनो हागोन मोजाङै फारसेनिफ्राय फरायनानै। भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। बेनिफ्राय नायबानो जाबाय मा मुभि गानाय, मा मुभि बानायनाय बियो बेफोरबायदि ओंखारगोन फारसेनिफ्राय। बेयाव नोंथांमोना फरायनो हागोन फारसेनिफ्राय। बेयाव बर'नि लिरनाय गोजा दै। बेयाव नोंसोरो बर'नि फरायनो हागोन। बेयाव इंलिश जेबो लिरनाय गैया, आसामिस जेबो लिरनाय गैया। बेयो बर'नि मोनसे सफ्टवेयार। जायफ्रा बेखौ दासिमबो मोनाखै नोंथांमोना लानो हागोन। आरो मायाव मोनगोन बे एप्सखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बिनिफ्राय आङो बेक फैफिनसै, नायबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुदों बाथौ सलन्थाइ, बेयाव लिरगिरिया थागोन। बिनिफ्राय गोबां नोंथांमोना बेफोरबायदिनो नायै फरायनो हागोन। आं गासैखौबो खोन्थानो हाया, भिडिअआ गोबां गोलाव जागोन। बिनि थाखायनो नोंथांमोना गावबा गावनो बे सफ्टवेयाराव फैनानै नायनो हागोन। बेयाव दङ नायबानो जाबाय सुंद' सल' रायथाइ। बेयाव नोंथांमोना खनसे थुदो। बिनिफ्राय नायदो नोंथांमोना बेयाव 404 दं दै पेजआ। बेफोरबायदि 404 नांबाथाय पेजआ बिनिया सार्भार बन्द जानानै थाथ'यो। नोंथांमोना उनाव बेखौ नायफिननो हागोन दसे थानानै। अब्ला आं बेखौ बेक खालामफिनसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय हारिमु, बेयाव खनसे थुदो। बेयाव नायबानो जाबाय नै बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव नोंथांमोना नायै मोजां फारसेनिफ्राय फरायनो हागोन। बेयाव दं नै आं फाग्लि नङा, लिरनाया सोर, बेफोरबायदि नोंथांमोना फारसेनिफ्राय खन्थाइफोरखौ नायै फरायनो हागोन। बेयाव निउस पेपारबो दङ। बेयाव नोंसोरो सानसेयारि इंखंआव थुनानै होबाथाय निउस मोननो हागोन। बिनिफ्राय खन्थाइ दं नै बेयाव। खन्थाइआव बबेखौ फरायनो नोङो नै बेयाव दंजोबखायो मानसिफोरनि नाम अजित बसुमतारी, बिना सरगियारि, बिनिफ्राय मानास नार्जारी, बेफोरबायदिनो ओंखारलांगोन। सोरनि खन्थाइखौ नोंथाङा फरायनो बेयाव थुबानो जाबाय। आं होनबा अजित बसुमतारीनिखौ थुनानै होनोसै खनसे। अब्ला नायबानो जाबाय खन्थाइआ बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव नायबानो जाबाय अजित बसुमतारीनि बियो। बेयाव नोंसोरो मोनलांबाय थागोन, बेसेबां खन्थाइ फरायनो नोंसोरो बेयाव मोनबाय थागोन। बिनिफ्राय बेक फैफिनसै आङो। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव गासैखौबो मोनजोबगोन। बेयाव दङ फार्स्टनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि। सिनायथि दङ, सुंद' सल' रायथाइ दङ, हारिमु दं, खन्थाइ दं, बेयाव मेथाइ दं, बेयाव मा दङ महर सोरजि, बिनिफ्राय सल'बाथा, गोनोखो थुनलाइ, दावबायनाय, बेफोरबायदिनो मोनलांगोन। बिनिफ्राय बेयाव दंखायो नै एडिटर निजोरा रामसियारि, बेयाव गासैखौबो लिरना दोनखादों। बिनिफ्राय बेयाव मेथाइफोरबो मोनगोन दै। नोंथांमोना गोसोबायदि नोंथांमोना नायनो हागोन। बेयो जोबोद मोजां। जायफ्रा ओरैनो थायो नोंथांमोना ओरैनो थानायाव मबाइल थुलायबायो ओरैनो बेखाराव, नोंथांमोना बेफोरखौ नायनानै माखासे मिथिनो हागोन, खौरांफोरखौ लानो हागोन।
अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बे एप्सखौ मायाव मोनो बेखौ जोङो प्ले स्ट'राव मोना नोंथांमोना आंनि वाट्सएपआव थांबानो जाबाय वाट्सएप ग्रुपआव गोदान आपडेट वाट्सएप ग्रुपआव आं डिसक्रिप्सनाव होना दोनगोन वाट्सएप ग्रुपखौ नोंथांमोना वाट्सएप ग्रुपआव थांनानै नोंथांमोना बे एप्सखौ मोननो हागोन नोंथांमोना लाबानो जाबाय आंनिफ्राय आं बे एप्सखौ वाट्सएप ग्रुपआव हरना दोनहरगोन नोंथांमोना जायफ्रा बे एप्सखौ नांगौ नोंथांमोना बर'नि निउस पेपार फरायनो गोसो जादों बबे एक्टर साउथ इन्डियानि एक्टरफ्रा फेमास एक्टरफोरनि माखासे जिउ जारिमिन नोंथांमोना मिथिनो लुगैदों माबा मोनसे जादों बेफोरनि निउस पेपारखौ फरायनो लुगैदोंबा बर' रावै नोंथांमोना बे एप्सखौ लानो थाखाय आंनि वाट्सएप ग्रुपआव थांबानो जाबाय गोदान आपडेट वाट्सएप ग्रुपआव आं नोंथांमोननो बे ग्रुपआव हरना दोनगोन जायफ्रा नांगौ नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना जइन जाहैबानो जाबाय आङो नोंथांमोननि रिकुवेस्ट खालामनायखौ एक्सेप्ट खालामगोन बे ग्रुपआव दासिमबो गोबां मानसियानो जइन जाबाय बिनिफ्राय माखासे मानसिफ्रा जइन जायाखै बेयाव जेबो बेले बेजे ग्रुप नङा बियो जायफ्रा जइन जादों नोंथांमोननि थाखाय मोजां माखासे इनफरमेसन मोननो हागोन बे ग्रुपनि जोहै आरो नोंथांमोना पार्सनेलबो सोंनो हागोन माखासे रोङिफोरखौ बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय बियो साबजाथाव ग्रुप नोंथांमोना बेयाव जइन जाहैबानो जाबाय आं नोंथांमोननो डिसक्रिप्सनाव लिंकखौ होदों गोदान आपडेट वाट्सएप ग्रुप होननानै अब्ला थेंक इउ फुल भिडिअ नायनायनि थाखाय नोंथांमोना माखासे बेयाव इनफरमेसन मोननो हाबाय आरो जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोना दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय